खुलुमबाय आंनि मुङा अनसुमा मोसाहारि आं उनजालिया नैथि फरायसालियाव फरायो आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइनि मुङानो जादों गोजा गलाप बिबार गोजा गलाप बिबार फुंबिलिनि ओंखारबोनाय जारां सानाव नोंनि थुफिजेननाय गोजा जारौ महरा निहोरनि बिलिरनायाव बेसेदि समायफ्लेनाय नोंनि महरा गेवलांनो नाजाना बिलाइनिफ्राय बायजोआव ओंखारबोनो नाजादों नों मिथिस्लाबा बुजिस्लाबा हायना सारफावनो नाजादों नों बेरे सिखिरिनि नोजोराव गोग्लैगोन बिलाइनि सिङाव थाखोमा नों गावखौनो रैखाथि हो नोंनि मोदोमनायखौ रावनोबो दाबिलाय नोंनि गोथार मोदोमनाय सोरदि माब्लानि समाव गुबुंले खालामलांगोन रावबो बुंस' हाया नों गावखौनो रैखाथि खालाम एसेनोसै गोजोननाय थाबाय फंबायनिसिम दायो आं लिंहरनो सानदों नैथि फरायसमनि सुरेश बसुमतारी होननाय साथोआ खुलुमबाय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय दिनैनि थुनलाइयारि जथुमजों लोगोसे जे लावखार ओंखाम जानाय हाबाफारि बेयाव आंबो दोंसे खन्थाइ आवरायनो लादों जे खन्थाइनि मुङा जाबाय हाबिला हाबिला आंनि गोसोनि हाबिला हाबिला आंनि जिउनि हाबिला सोर मिथिनो सोरनि मिजिंखौ माबोरै फोरमाय हानो सोरनि गोसोनि साननाय सोर मिथिनो सोरनि मिजिंखौ माबोरै फोरमाय हानो सोरनि गोसोनि साननायखौ दङ जेराव हाजार सुबुं माहारिनि अराय जिउआव गाबनाय दुखु हांमा दङ जेराव हाजार सुबुं माहारिनि अराय जिउआव गाबनाय दुखु हांमा गोरबो खामग्लिहाबनाय दाहा दिखार हाजासे सहायनांनाय गांनाय उखैनाय नाथाय खायसेनाव दं अराय सुखु मिनिनाय बेनो नामा सुबुं माहारिनि जिउआ नोंनि माया गेलेहोनाय बे बुहुमाव हास्थायो आंनि गोसोआ थेवबो नुसुयै जिउनि थांखियाव सौहैनो नोंनि माया गेलेहोनाय बे बुहुमाव हास्थायो आंनि गोसोआ थेवबो नुसुयै जिउनि थांखियाव सौहैनो हाबिला आंनि गोसोनि हाबिला हाबिला आंनि जिउनि हाबिला गोजोन्थों गोजोननाय थाबाय फंबायनिसिम दायो आरो सोरबा जुदि बेबायदिनो मबाइलाव लिरना लाबाय दङबा बिनिता गिबियावनो दिनैनि बे थुनलाइ जथुमजों लोगोसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय फंबाय बिनानाव आरो लोगोसेयावनो आंनि आंगोनि आंगो लोगो नोंथांमोन गिबियावनो गोजोन सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आंनि आवरायनो लानाय खन्थाइनि आयदायानो जादों समफोरा माबोला सोलायखो थासारिया बबे लांगोनासिम सफैखो नारा नाथा जिउनि लामायाव जेननाय देरहानायनि आबिर गेलेनायखौ नेवसि मोननाय आरो खोमानांनायनि बिबां नागिरनायनि लामायावबो मानसियानो मानसिनि हाथियार जेराव बोहैहोयो थैनिल' बाना बबेखौबो मोननो जुजिनाय आरो जिउआव मोनखानायखौ खोमानांनानै लानायनि फारागारि रुजुजाथावै जाहोनफोरखौ नागिरनांगौआबो गोब्राबनिख्रुइ गोब्राबसिन मानोना खास्रि बिस्रि मुलुगाव दिनैनि सुबुं माहारि गोथां थैनि आबिर गेलेनो आरो थैनि बानायाव सानस्रिनो थाखायबो गिनाय समखिनाया गोमालांबाय खन्थाइ एसेनोसै गोजोन्थों गोजोननाय थाबाय बिथांनिसिम दायो आङो ब्रैथि फरायसमनि जोंदाव बसुमतारी बिथांखौ दोंसे खन्थाइखौ गावनि खन्थाइखौ आवरायफिननाय गुरै खालामनाय जाबाय
खुलुमबाय आंनि मुङा जोंदाव बसुमतारी दिनैनि नैबे लावखार ओंखाम जानायाव बाहागो लाफैनो हानाय नैथि फरायसमनि फंबाय आरो बिनानाव आरो लोगोसे पिजि नैथि आरो ब्रैथि फरायसमनि गासैबो लोगो नोंथांमोन आरो फंबाय बिनानाव गासैखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोनाय थाबाय आंना खन्थाइया माने लिरब्रबनायसो दहाय फुङाव लिरब्रबदों आरो मैया एसे लिरदों दा बेनिखायनो मिनिथावबो जागोन आरो एसे फांफुंबो जानो हागौ खन्थाइया खन्थाइनि मुङा जाहैबाय आंना थुनलाइनि सेर सेर दिरबिल दैमा सेरफांखुलि क'क्राझार जिल्लानि सेंग्रा जालांगार आं बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव बर' बिफानाव फरायनाय सेंग्रा गाजोला आं दासान नोंसोर आंखौ फांफुं औ नंगौ आं फांफुङानोखा बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनिफ्राय फैदों जों क'क्राझार सोहोरनि लामाजों गोबां आजां गाजां फिसा गिदिर मटर गारिजों जुजि जुजि खारनाय बादिलायना हां थोनो थोनो फे फे फु फे सालाय गलायनाय खारनाय बादिलायना दा बे दिरबिल गाथोनसिम सौफैबाय जों बयबो देरहासार सेथि बान्था आवग्रिना लोगोफोर बुं खौसेयै बयबो जों देरहासार बुं हुरा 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 बाब्रे बा बारे बा सोरगिदिं सोमखोर समायना मिथिंगा सिख्लानि हायनारि महर मुस्रिनि मुहिमाजों बोनथुमना लाजानाय निजोम समायना लावखार ओंखाम जाग्रा थिलि जोंनि दिहिरबिल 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 आं फैदों फुङाव सिखारना दुगैस्रां लोबस्रां देदलाना हायनारि दिहिरबिल राजखुंग्रिखौ लोगो हमना बिजों बाथ्रा सावरायलायनो आंगो लोगोफोर नोंसोरबो फैदों गावबा गाव साबजानाय जोंगा मागा समायना रमायना बर' बिमानि आखाइजों दानाय गानग्रा जोमग्रा गानफबना जोमफबना समनि मोनसे बुब्लि बुरलुंबुथुर दैमाजों जिउ सोमोन्दो नागारना फुंखानि नेरसोन रेस नैबे दिरबिला हांसो सिलारि फानखावरि दाउफोरा हानजा जुफिना आगोल' बिगल' गेलेलायदों ना हमना खेला गेलेलायदों बादिलायदों आं बिनिनो गल' नाहरना माबा सिरि जाहाबस्रांदों आंगोफोर नैथि नखरनि बिमा बिफा जायनि गोरबो इसिङाव थायो फरायसाफोरखौ दैदेननाय मोजां लामा दिन्थिनाय सुबुं सम्पद खालामनाय अनजिमा गैयै गोदै फिथिखानि रोसिया जायनि आखल आखुआ लाख लाख सानथ्र'हायै मुक्ता जोंबो रुजुजाथाव नङा गंसे मम बादिया गावनि दान्दिजोर फिसा लोरगेंगें फिसा देहाखौ लानानै सोलेर खोमसि बुहुमाव गुबुनखौ सोरां बिलाइना गावनो गाव बे बुहुमनिफ्राय गोमोरलाङो बे होनाय मुक्ता मुनिनि दोहोननि सोलाय नोंसोर होनो हानाय जोंहा जेबो गैया जेबो मुवा बेसादानो गैया दंबोला खालि बेनोल' जोंनि गोरबो इसिंनिफ्राय फोरोंगुरु नोंसोरनो रोजा रोजा साबायखर मानगोनां मानिजाथाव फोरोंगुरु सार बायद'मोन हनै लोगोफोर बयबो नायहरनाय बैथिं साया माया साथा माथा नुहुरनाय रोमै रोमै बै बिलो रुगुङाव जिरायनाय बै सुबुङा बर' बिमा नङा होनब्ला नंगौ दिर बिमा दिर रानि आइ दिब्लाइजों बोराबलायना रागा जोंलायना एखुथायै हारसिङै गावनि आंगो फिसाफोरखौ लानानै रायजो जाफैदों गावनि राजथावनि बेयाव फाथिफैदों आइ साहसि दिरबिल रानिया बिमा दिर रानिया दैयाव ना जाना जेब्ला दावो अब्ला फिसा फिसौफोरा दै सिंनि अक्सिजेन जाना बिमानो अक्सिजेन जगायो
बिमाया जेब्ला दावमासार जाना हाजोआव बिरथिङो फिसाफोरा हाग्रा बिफां लाइफां जाना बिमानो आश्रय लानो जायगा होयो। सुग्रि बाग्रि बोथोराव बिमाया जेब्ला बरफ जायो अब्ला फिसाफोरा दै जाना खर' सायाव रुजुनना लायो। समायना निजोमथिलि लावखार ओंखामनि जाग्रा थिलि साबायखर ओंखाम ओंख्रि संग्रा आंगोनि आंगोफोर बास ड्राइभारफोर। नङा बियो मोनसे खन्थाइ, नङा बियो मोनसे थुनलाइ। नोंसोर मानो कनफिउज जादों नामा? हा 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 हा। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। बिथाङा जोबोर मोजाङैनो आवरायलांबाय। दायो आङो लेंहरसांबावदों सोरबाफोर दंबावो नामा जोंनि गेजेरावहाय बाव? दे। गिबियावनो आंनि आंगोनि लोगोफोर आरो आंनि फंबाय बिनानावमोनखौ मोननिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आंनि मुङा सिमा बसुमतारी आरो आं ब्रैथि फरायसमनि। आंनि खन्थाइनि मुङानो जादों जाहोन। मानिबा जाहोनाव हान्थिनायनि गुलाय गुजाय लामायाव मानबाय मानबाय जिउनि गोरोबथायाव नोरजिया सानस्रिफोरा सानहाब सानहाब जिंगाल' सिनांदों। बिमा जेनि साग्लोबफबनाय नुहां नुवाहां अरनि उखुन्दैजों बुंफबनाय सान आरो हरनि मायाथिलियाव आन्दायनांदों बेंगुरा सोलेरफोरा। थुलुंगायो माब्लाबा थुलुंगागिरिनि गोग्गो सोदोबजों आगाना आंनि आगानसे। नाथाय सुबुंस्रिनि गुबुंले सोदोबफोरा आगानखौ आंनि उनफिन होयो। बे नेहाथ बुब्लियाव मोननांगौनि मोन्थायनिफ्राय जाहोनल' जाना थाबाय। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। आरो सोरबाफोर दंबावो नामा बिदिनो? सुनजुना आवलायफैनो नामा खन्थाइ? रावबो फैला? खन्थाइ आवरायनाया जोब्बायबा आङो सुंद' सल' फरायनायखौबो लानानै सुंद' सल' जों हरदोंमोन ना? नांला? हायिनि खोथा गैयालै हायो। रावबो हरखायाखै दे सुंद' सल'खौहाय। दा आङो बिथांखौहाय दसे उननि गेजेरावनो खन्थाइनि डिक्लेयारखौ सोर मोनखो बेफोरखौहाय आङो होनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे आं फोरमायहरनो सानदों दिनैनि खन्थाइ आवरायनायाव जाय बिथांमोना सेथि नैथि आरो थामथि बान्थाखौ मोननो हादों बिथांमोननि खन्थाइखौ जोङो इउथ फेस्टिभेल पार्स्ट उइकमोन नामा? पार्स्ट उइकनि वाल मेगाजिनाव जोङो होनो होननानै थियारि लानाय जादों आरो दिनैनि बिथांमोना जायनि खन्थाइखौ जोङो सायख'गोन बिथांमोननि खन्थाइखौ जोङो वाल मेगाजिनाव होनाय जागोन। दसे समनि उनावनो आङो बिजिगिरि बिथांखौहाय दिनैनि देरहासार जानाय बिथांफोरखौहाय मुंफोरखौ फारियै बुंथिनो थाखाय आङो बिथांखौ खावलायबाय। आङो बे समावहाय जोंनिनो ब्रैथि फरायसानि फोजोंसार नार्जारि बिथांखौहाय ओरैनो जिरायस्लाय दोंसे खन्थाइ आवरायबावनो थाखाय आं बिथांखौ गुरै खावलायनाय जाबाय। खुलुमबाय। आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानबावदों। खन्थाइनि मुं जों फरायसा। फरायसा जों बर' फरायसा गाबोन जागोन जोंलाय साफा साफा हारिनि दोहोन। बिमानि संनाय ओंखाम गोजां जाना लागोन जों थार सोलोंथाइ। जों बर' सिनायो जोंखौ मोखां गन्थं देहा बिगुराव। जोंहा दं जानाय लोंनाय गाननाय जोमनाय आसार खान्थि दोरों राव हारिमु।
नङा जों निखावरि हारि गोग्गो सोलोंथाइ लाना फोथांना लाखिगोन मुलुगाव जोंखांहोगोन बर' राव थुनलाइ जों फरायसा हान्जा लाया जों गुबुन रावजों सोलोंथाइ लागोन जों बिमा रावजों सोलोंथाइ नङा जों हारसा बांगाल जों फरायसा जों बर' फरायसा बिमा रावजों सोलोंथाइ लाना ग्रिद ग्रिद दावगालांगोन देरहासार खालामगोन बड'लेण्ड सोरजिगोन जों फरायसा हान्जा हारिनि थाखाय खामानि मावनायानो जोंनि थांखि न' सिङाव हाबसो आथिं हेबनानै जिरायना थानायनि जोंहा दिनै सम गैलिया दावगानाय बे मोनसे सोदोबखौ गोसोआव लाना ओंखारबोनांगोन जों बयबो फरायसा हान्जा दिनै बादायलायनायनि जुग लोब लोब ओंखारबोदों गुबुन हारिनि सुबुं बे लामाजों दिनै जोंबोलाय मानो थानो जिरायना हान्जा हान्जा खौसे जाना ओंखारगोन मुलुग दरबाराव सौहा होगोन जों बर'नि राव हारिमु बेनो जोंनि जोबथा थांखि जिउ बावगोन थै होगोन जों हारिनि थाखाय गोजोन्थों गोजोननाय थाबाय दे बयनिसिमबो सानजौफु समनि माने सानजौफु समनि बयनिसिमबो माने गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आंनि मुङा सानजुना ब्रह्म आंनि खन्थाइनि मुङा जादों आं आन्दायबाय नोंनि गोदै रावाव नोंनि मोजां मोननाय आरो अननायाव आं आन्दायबाय हमथानानै लाखिदोंमोन गोसोखौ ब्रा ब्रायैनो आं नोंनि जानगाराव आरो गोजानाव नाथाय मुहिनि गोनां नोंनि गोदै रावा बोनानै लाबोबाय आंखौ नोंनि खाथियाव नोंनि खनले बुंनायावबो नेवसिदोंमोन आं नोंखौ नोंनि खनले बुंनायावबो नेवसिदोंमोन आं नोंखौ एरायना जानगाराव थादोंमोन आं नोंनि नाथाय हायाखिसै नोंनि जानगाराव थानो हायना मुलि होजानाय बायदि मुहिलांबाय आं नोंनि अननायाव आं आन्दायबाय नोंनि गोदै रावाव नोंनि अननायाव गोजोन्थों गोजोननाय थाबाय बिथांनिसिम आङो दा जोबनायनि हाबाफारियाव जोंनि खन्थाइ आवरायनाय हाबाफारिखौ एसेयावनो जोबनायनि हाबाफारियाव फैबाय होननानै फोरमायथिबाय आङो दा जोंनिनो दिनैनि बे हाबाफारिखौहाय सामलायलांनाय जासिनानै सामलायलांनाय बिथां देबजित बसुमतारीखौ दोंसे खन्थाइ आवरायबावनानै हाबाफारिखौहाय आङो फोजोबनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिसोर मानो लिरबायाखै लावखार ओंखाम जानायजों लोगोसे थुनलाइयारि जुथुम बे थुनलाइयारि जुथुम जि बादायलायनाय गाव लिरनाय खन्थाइ आरो आवरायनाय जोबोद मोजां जादों बयनाबो मोजां जादों गोथौ सानस्रि गोनां बबेखौबा आं हमसहरनो हायाखै थेवबो आं बयनिसिमबो बेखौहाय खावलायहरबाय साफ्रोमबो मोजां जादों आरो फैबाय थानाय समावहाय बाहागो लानानै बेफोरबादिनो जि खन्थाइ आवरायनाय बा गाव लिरनाय खन्थाइखौ फरायथिनाय बेफोरबायदि हाबाफारियाव बाहागो लागोन आं बेखौ मिजिंथिबाय लोगोसे जोबथारनायावहाय आं आंनि दोंसे खन्थाइ बे खन्थाइखौ फरायथिनानैहाय नैबे जोंनि जि थुनलाइयारि जुथुमजों जि बादायलायनाय बे बादायलायनायखौ आं फोजोबगोन होननानै आं फोसावगोन दा आङो खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय
खन्थाइनि मुं आं फाग्ला जाफेराखैमोन। आं फाग्ला जाफेराखैमोन। नों खोमसियाव खुबैहरनाय अननायनि गोरा अन्थाइआ आंनाव नांदों। नों खोमसियाव खुबैहरनाय अननायनि गोरा अन्थाइआ आंनाव नांदों। अननायनि अन्थाइआबो गलसोमोन, थै गवासै, दागो जाना लुन लुन बुनासो थाबाय। अपारेशनबो खालामनो थोजासे रांबो गैयामोन आंहा। एथबां गोरसायै खुबैहरदों नों, आयु आयु खर' मेलेम मावग्लुंलायदों। आं फाग्ला जाफेराखैमोन। दा आं लामा दथायाव हाथाय बाजाराव थाबायदिंग्राफोर बादि फाग्लाबो जाबावबाय। अननायनि गोरा अन्थाइखौ खुबैहरो मालाय, बिदि खुबैहरो। एदावनाय फावजोंबोथ' खुबैहरजायोमोन ना। अननायनि गोरा अन्थाइखौ खुबैहरो मालाय, बिदि खुबैहरो। एदावनाय फावजोंबोथ' खुबैहरजायोमोन ना। दा आं बिबारि बादिबो आं महर लाबाय। दा हनै आंखौ सुबुंफ्रा नाथ्रोद नाथ्रोद होखारदों, खानाय दारि गोलाव गोलाव होनै होनै। जोंनियाव दाहाबफै होनै होनै। सोरबाबा ओइ फाग्ला होनै होनै एदावदों। सोरबा सोरबा साखन्द्रा साखन्द्रा होननानै गिनानै खारदों। आं फाग्ला जाफेराखैमोन। नोंनि बै खोमसियाव खुबैहरनायनि अन्थाइआसो आंखौ फाग्ला खालामबाय। आं फाग्ला जाफेराखैमोन। नोंनि बै खोमसियाव खुबैहरनाय अननायनि गोरा अन्थाइआसो आंखौ फाग्ला खालामबाय। खन्थाइआ एसेनोसै। गोजोन्थों। आरो दिनैनि बे थुनलाइयारि जथुमा बेवहायनो जोब्बाय। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। आङो एसेयावनो जोंनिनो दहायनि गायसनजाखानाय आफादगिरि बिथांखौहाय साबायखर बावनो थाखाय आङो बिथांखौ आवगायबोनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। माबादि मोनदों थुनलाइनि गोदै गोफा आरो गोखै ओंथि रावफोरखौ? नोंथांमोना नैबे हाबाफारिनि गेजेरजों माखासे जोंनि जिउआव सोलिबाय थानाय माखासे जोंनि जेंनाफोरखौबो खन्थाइनि गेजेरजोंनो होस्रांनो हायो। दा नैबे मेहेरगोनां हाबाफारिखौ सामलायलांनाय जोंनि देबजित बसुमतारी बिथांखौ रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जोंनिनो बिफाननि गौथुमनि गाहाय नेहाथारि नबजित ब्रह्म बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय गौथुमनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय। आरो बेजों लोगोसे जोंनिनो थुनलाइ नेहाथारि रबिशर बसुमतारी बिथांखौबो गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। आरो जोंनि नैबे हाबाफारियाव बयबो जेनाखि इउजिनि फंबाय बिनानावमोन आरो जोंनि पिजिनि सेकेन्ड एन्ड फर्थ सेमेस्टारनि नोंथांमोन नैबे जोंनि थुनलाइयारि हाबाफारियाव मैखोमै गाव गावनि बेसेन गोसा खन्थाइखौ आवरायलांनानै दान्दिसेब्लाबो जोंनि गोसो गोरबोनि माखासे जेंनाफोरखौ खन्थाइनि गेजेरजों होस्रांनायनि थाखाय नोंथांमोनखौबो आरो बादायारि नोंथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। दा माखासे सोलोंनांगौ बाथ्राया बेनो जाहैबाय, जोंहा बारग'लांनोसै बारा गोबाव सम गैलिया। आरो बेजों लोगोसेनो फंबाय बिनानावमोना जोंनि बिदाफोरनि एबा बिब'फोरनि जे मावलांनाय बिदाफोरा मा मा मावलांदों आरो जोंनि बिफानाव मा मा हाबाफारि लादों, दा बेफोरनि बागैबो नोंथांमोना फंबाय बिनानावमोना माखासे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों
गोबां सोलोंनो हादों होननानै आं मिजिंथिदों। दा नोंथांमोनाबो जाहाथे फैबाय थानाय जेनाखि नोंथांमोननि जेनाखि फंबाय बिनानावमोन बिथांमोनखौबो नोंथांमोनानो मोजाङै मोजां दैदेनलांनांगोन आरो नैबे जोंनि बोसोरारि लावखार ओंखाम जाबाय थानाय बेखौबो नोंथांमोना दैदेनलांबाय थानांगोन आं बेखौ खावलायबाय। आरो दिनै सिगांनि जेनाखि आफादाव थानाय गौथुमनि नङा होमबा नमजित बेबो बिथांमोना नैबे जोंबादि माखासे थुनलाइयारि हाबाफारिखौ लायाखै नङा होमबा लायाखै बिथांमोना थुनलाइयारि हाबाफारिखौ जादों बेरायदों थांदों रंजादों थांदों बिदिल' जादों। दा जोंनियानो गिबि खेब होनजायो नैबे जों 2024 आरो 2025 मायथाइयाव जों बेबादि थुनलाइयारि हाबाफारि आरो लावखार ओंखाम जानाय बे हाबाफारिखौ लानाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। दा नोंथांमोनाबो जाहाथे बेबादिनो जोंबादिनो जाहाथे थुनलाइयारि हाबाफारिखौ लाफानानै लावखार ओंखामजों लोगोसे सरजाबफानानै मेहेरगोनां हाबाफारिखौ नोंथांमोनाबो लालांबाय थायो फैगौ बोसोराव। दा नोंथांमोना दान्दिसेब्लाबो जथाबनानै बिबुंथिखौ खोनासंनायनि थाखाय आं साबायखर जासिहरबाय आरो आं साबायखर होनो सानदों दिनैनि जेनाखि गौथुमनि गासैखौबो सोद्रोमाफोरखौ आङो साबायखर जासिहरबाय आरो इउजि पिजि फंबाय बिनानाव नोंथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय आरो आंनिनो आंगो लोगो नोंथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय आरो दिनैनि नैबे हाबाफारिखौ आङो बेवहायनो जोबथ'बाय होननानै फोसावबाय। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। बेजों लोगोसे आंबो आरो गय खारिफाबावनो सानबाय आंबो आरो बेखौनो बुंनो सानबावो हाबाफारिया एसेयावनो थुंगेबाय होननानै। गोजोन्थों। आदायानो थिखोनो हालासै जोब्बायना आदायानो फैयाखै। मिन्थियाव बन्द' खालामो आं रोङा ना आदायाबो रोङो आदा फैबासो जागोन हा फै दङलै आदा हेल' सोरबाफोर नोंसिनि गेजेराव मोसाफैनोबा मोसाफैनो हागोन। दा जोंबो बाज्ल'फानोसै मोसानायजों। ओरै खेबोसै नामा मोसागोन फंबाय नोंथाङा लाजिनो नाङा मोसाफैनांगौ जोंबो मोसाफैगोन रंजागोन फंबाय। दिनैनि हाबाफारिया रंजानायसो थुनलाइयारि हाबाफारिया जोब्बाय जोंहा दा लावखार ओंखाम जानायजों लोगोसे जोंहा मोसानायनि हाबाफारि दङ। दा मोसालांबाय थासिगोन जोङो मेथाइ खननाय मोसानाय रंबाय थासिगोन। साफ्रोमखौबो सोरगिदिं जिरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय।